Kalau logofer, ang mana dai dong jelapi. Apel kisi kene ka? So logofer, good evening. To ang mana West Karbi Longo alasian thang karbai. To dawa jibai duita baji darna, duita posis jabai. To nonton video ko jojo sinai bethada. Ang mana ta thangsi arna. Lama birat mana gajri ka dhula tharar. To thapna pis mingnang sarnai se sarane. Abu ilana thangane. Da thangsi ara. To ang bike nis thangan. Harsingse. Rabu gaya. Nailangban nai betaban jabai nontonna video ko jojo sin. Anda thangsi ara. Noni lamani fry. Angasine da kami lama nabi. Mai pra khangjubai. Gasibo mara khangjusinana. To thambai thangse. Enjoy लाबाय थादो भिडिअखौ नायनानै नै सानाखौ दोनहैलांबाय आरोना लामाया गोदान बानायगासिनो माने इनिखायनो पुरा मामा आरो हाद्रि जाजोबना दं आरो बिराद धुला जायो आरोना जागाया माने एसे प्रब्लेमानो आरो पुरा धुला गोजा आरो लामाया बिराद गाज्रिथार लामाया माने सालायजाथावा आं मबाइल हमै मोनसे माबादों सालायगासिनो आरो तो लामाया भयानक जाना दं डेन्जारलै लामाफ्रा गोदान बानायगासिनो tahun juga, tuh nih tahun na, pura hadriar na dhula gaza, sob, hari nih, mana bara gitu nuar na tahun na, isepsia, tuh nih beja, gua mana mama mesti jalan lagi ya, juga beri mana anda, jalan lagi, temen-temen nih beda juga sih, dah kanciar na, bela mati ngerai cek ngerai, kalau keper, ang mana, dai dongo kopili ribaro, mana nih. नायनो हागोन कप्लि दैमा आरोना बेनो गुवारथार दा एसे दैया सेमदो आरोना ओइजा साइडआव माने गोथौ ओइजा साइडआव एसे थब्ले माने गाइस आं माने कार्बि आंलंआव भिजिट खालामबाय आरोना दा माने कप्लि रिभाराव दङ थ' नोंथांमोना नायनो हागोन सिनारि लुक्सखौ ओमफ्राय बेखिनि नामा जाबाय खेर'नि आरो खेर'नि बाजारा इजा दं आरो बेजाबो मामा खेर'नि आधा साइड आरो ओमफ्राय इजा मेन बाजारा दं बैखिनियावनो थ' नोंथांमोना नायना लादो एबार दैमाखौ बरियानो आरोना थ' लोगोफोर आं थांबाय थानोसै दा एखे न'आव डाइरेक्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो न' फोजोबहैखानोसै आरो लोगोफोर फाइनालि मोनफैबाय जोंनि आब'लानि न' आरो इजा नै भक्लु माक्सि खेवना हो भक्लु दं आरो इजा आबौ दं आरोना सफैबाय बेसेबां मिनिट लाखो सामथिं 1 घन्टा सामथिं लाबाय आरोना थ' मायो मामा फेलकन फेस्टिभेल आरमान मालिक फैगोन आरमान मालिक हिन्दी सिंगार नों मिथिया हिन्दी सिंगार थ' सफैबाय लोगोफोर दा एसे फ्रेस जाना लानोसै भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबजासिम गोबां एसे फ्रेस जाना लाबाय माने जेकेट गानना लाबाय आरोना सुइटार ट्रेक सुनि थ' दा माने एसे बाजाराव थांनि दा फंबायानो एसे हेयार काट खालामगोननो बेनिखायनो जों माने एसे दा बाजाराव थांनोसै आरो नोंथांमोना आरो नायलायदो माने एसे बाजारखौ देखायनोसै आरोना खानाय हानाय हायनो मालाय गाबोन एसे गल्डेन जुबलि दं ना गाबोन गल्डेन जुबलि दं बेनिखायनो बिथाङा NCC आव नालाय फंबाया बेनिखायनो माने ड्रिल खालामगोन ना बेनिखायनो एसे मास बाजाराव न गार्डार ना थ' बेनिखायनो एसे माने स्टाइल जायो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो आरो बाजाराव थांफिनसै आरोना दे थ' जों बाजार थांसै लोगोफोर नायबाय थादो चल तो बाजाराव थान्दा बहुत दिननि उनाव आरो खनसे फैलायबाय आरोना खेर'नियाव
नै आरो बेजा माने सब खुसेर खेथि खालामनाय जायो आरोना नायदो नोंथांमोना नै सब खुसेर खेथि आरो आहा थान्दा बर' गामि दं बेबो मोनसे बर' गामि बेसेबां गरसे जागोन इहाय 40 गरसे जागोन ना बे 40 गरसे बर' माने बे गामियाव दङ आरो बे गामिनि मुङा जाबाय लांसिबु ना नै जायगाफोरखौ नायना लादो एबार सब खुसेर खेथि गायो आरोना बेहाय बर्तमान खुसेर गायनाय जायाखै खुसेर गायसिगोन आरो साननैसोनि उनाव आरो बेजाबो गायो सब माने बेनि मानसिफोरा माने गाइस खुसेर खेथिजोंसो निर्बाह खालामो दे मेनलि थारमाने जिबन निर्बाह खालामो आरो खारन बेलेग माइ गायबा माने जायो माबा इमान मोजांनो जाया आरोना माने खुसेर खेथिबा माने हेभि आरो इहाय ना खुसेर खेथिजों आरोना बेसिके माइ गायबा माने फाननो माइ गैया जानोल' आरो गायो आरो माने जोंनिथिंथ' जानोबो गायो फाननोबो गायो नाथाय खुसेर खेथिया जोंनिथिं जाया बेजा बामना हाफ्रा बेनिखायनो एसे खरां मारियो मालाबा समाव बेनिखायनो इजा माने मामा गायो आरो खुसेर गायो थ' लोगोफोर बिदिब्ला नायबाय थादो नोंथांमोना जों आरो बाजार थांफिनसै आरोना पार्किं खालामना लाबाय ओमफ्राय दा बाजाराव हाबलांसै आरोना बाजारा नैबेनो गिदिरथार खिन्थु ना खेर'नि बाजारा एसे गिदिरानो बेनो बाजारा आरोना बरियानो এটা जाबाय सेन्देल दुकान जि दुकान आरो एजा नै बेग दुकान आरो एखे सेन्देल दुकाना बिराद गोलावथार आरोना बैनिफ्राय बेहालागि ना सेन्देल दुकाना बिराद गोलावथार आरो बेखौ नायनोसै बाजारा माने उथिनो जाबायानो आरो जोब्बायानो नांगौबा नै जेकेट दुकान पुरा जेकेट दुकान आरोना बेफोरो जि दुकान बरिया लाखांबाय जिलेबिखौ दसेनि उनाव जाहैनोसै आरो थ' फै ओमफ्राय फैसा आपेल बायना लानोसै आरो इहाय आपेल बायना लानोसै आरो माने पुरा आपेल केजि केनेका 80 टका न' मा खालामनो 80 टका হলে মিঠা হ'ব ন এইটো কিমান এইটো 70 টকা আৰু এইটো 80 টকা 80 টকা মান না 80 टका तो आपेल लानोसै आरोना आपेल लानो होदोंमोन 100 टका দি দিব दे बासिलाय नों बासिलाय मोजां बासि आरो बयखे ओइ मोनसे ओइটো एटाটো চাচোন কেনেকা এইটো গোলটো বেয়া ন ভালটো দিব অলপ মই যিটো দিম আপোনাক দাম 100 टका দিব खांबाय आपेलखौ लाखांबाय आरोना दे लाबाय दा जों थांनोसै आरो लादो एसे बाइक आइजों थ' लोगोफोर नै जिलापि मोजां खानाय हासिगोन आरोना खानाय हानो लासिगोन इजा बरियानो आरो थ' खानायखौ हानोसै ना मा होनो आर्मि काटिं होदो साइडनो थ' बरिया आरोना गिदिर ग्लास नालाय लाबाय आंबो एसे पुरा दा हासिगोन एसे 10 मिनिटसो माबा मोनसे खालामना लायनो बेनिखायनो नेनोसै आरो 10 मिनिटसो थ' लोगोफोर एसे हर जाबाय माने भिडिअ' एवनो जोबथोंसै आरोना पुरानो